खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि नार्जारी निउज आपडेट चेनेलाव गासिखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' हारिमु नेहाथारि जितेन बसुमतारीनि बिफा सुबेश्वर कछारीनि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। 1 नं सामुखा गामिनि थागिबि रुंसारि सुबेश्वर कछारी बिथाङा थांनाय 6 मे खालाराव रुंसारि जादोंमोन। थैनाय समसिम बिथाङा सासे हारि आरो समाजखौ अरायबो सिबिनानै मोजां मोनग्रा हारि अनफावरि सुबुंमोन। केलमाटि गेजेर फरायसालियाव लोगो फोरोंगिरि हाबा मावनायनि अनगायैबो बागबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबानबो रुजुनबोदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव हारि आरो सुबुं समाजाव सुखुहायै खहा जालांबाय। मैया आसामाव 3थि लकसभा बिसायख'थिनि भट होनाय सानमोन। बेबादिनो मैयानि सानाव क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीआबो चिरां जिल्लानि सिडली चिरां जनजाति बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय 350 नं थांखाबारि गुदि फरायसालिनि भट मिरुआव गावनि बेसेन गोसा भटखौ होयो। आरो बेजों लोगोसे बिथाङा गसाइगाव दतमा आरो पर्बतजरा एलसिनि गुबुन गुबुन भट मिरुफोराव दावबायनायजों लोगोसे नायगिदिङो। बेजों लोगोसे मोनबो राजखान्थि हान्जाजों फेक्टर जानाय नङा 70% गोबांसिन भट लानानै देरहासार जागोन आरो खासाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथियो एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा। बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारियाबो गावनि बेसेन गोसा भटखौ चिरां जिल्लानि 19 नं सिडली चिरां बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय रुनिकाटा बासबारि गामिनि गुदि फरायसालि 106 नं पलिं सेन्टाराव गावनि बेसेन गोसा भटखौ होयो। हाग्रामा महिलारियाबो गावनि बिसि सेवली महिलारिजों लोगोसे गावनि बेसेन गोसा भटखौ देफरगाव हायार सेकेन्डारिनि फरायसालिनि भट मिरुआव होयो। बेजों लोगोसे क'क्राझार लकसभा बियाबाव भट सोनायनि हारखौ 75.96% होननानै मिथिनानै मोननाय जादों। मैयानि सानाव भट होखांनायनि उनाव गोबां सुबुंफोरखौ भट होनायखौ भिडिअ रेकर्ड खालामनानै फेसबुकआव शेयार खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। नेमबादियै रावबो बेबादि खालामनो मोना। खौराङाव मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्ला बिसायख'थि आय'गआ बेबादि भिडिअ खालामनायनि दायाव सोमखोर ब्रह्म मुंनि सासे सुबुंखौ भालुकमारि एमइ फरायसालियाव भट होनाय सुबुंनि बेरेखा नायबिजिरनायनि बिथोन होनाय जादों होननानैबो खौराङाव मोननाय जादों। बारग' आइपिएस अफिसार आनन्द मिश्राया नमिनेसन बिलाइखौ गथायबाय। बिहारनि बक्सार लकसभा बियाबाव गोबां हेफाजाबगिरिफोरखौ लानानै उदां बिजाथि महरै नमिनेसन बिलाइखौ गथायो बिथाङा। मैया लकसभा बिसायख'थि 3थि खोलोबनि भट सोनाय सानावनो क'क्राझाराव दुङाव थासारि सोमजिदों। क'क्राझार सोहोरनि बिगियान फरायसालिमानि साखाथि भट मिरुनि बायजोआव दुङाव थासारि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि अभिजित देबनाथखौ हमना लांनायनि सायाव दुङाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफ दोलोनि मावथिफोरनि बादिब्ला अभिजित देबनाथखौ जेबो दाय गैयालासेनो पुलिसआ एरेस्ट खालामदों। बे एरेस्ट खालामनाय जाथायनि सायाव हाग्रामा महिलारिनि बिसि सेवली महिलारिजों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि आरो पुलिसफोरनि गेजेराव नारा-नाथा आरो बाथ्रा दान्थेलायनायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो क'क्राझार सोहोराव लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव दुङाव थासारि जानायखौबो नुनो मोननाय जादों। बिपिएफ दोलोनि सोद्रोमा लैहोर लैहोर गयारि आरो इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफोरा गाग्लोबनायनि सायाव गोख्रों अजद थिखांदों आरो बे जाथायनि सायाव पुलिस बिफाना जेबो एक्सन लायाब्ला जोंनि दोलोआ एक्सन लागोन होननानै गोख्रों रावजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार लकसभा बिसायख'थियावनो मैया गावनि भट होनाय समावनो हार्टफिट जानानै हाबसा बसुमतारी मुंनि सासे सुबुङा हरखाबै जिउ गोमायो। क'क्राझार 34 नं निउ बासबारि गुदि फरायसालियाव जादों बे जाथाया। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों।